हेल' एभ्रिवान नोंथांमोनहा माबोरै दङ बिराद गोबाव उनाव दिनैसो भिडिअ फिसा बानायनाय जाबाय आरोना बे मिथिया बसुमतारी चेनेलाव नोंथांमोनाथ' मिथिखायो आं बाव माबाल'सो नागारो बांसिन मा होनोमोनलाय सर्ट फिल्म नागारो ओमफ्राय आं सानबाय सर्ट फिल्मखौथ' आं नागारबाय थानाय जाला टाइमबो मोनला दाना सर्ट फिल्म शुटिं खालामनो गोबाव गोबावसैमोन बेखायनो ब्लगफोरखौबो आं नागारसै नामा होनना सानबाय आरोना दा जोङो माबायाव थांगासिनो सरलपारा उनाव जोंहा निहिरदा दं आरो नोरै प्रेमभाइ दङ फैसा बख'नोमोन बैहाय एटिएमआव ओमफ्राय दा जों थांनोसै आरोना थ' नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय कमेन्टफ्राव खिथालायबानो जाबाय आरोना सोर सरलपारा थांखांखो माखो दामदो दे होमबा नायलांबाय थादो नोंथांमोना नैबे थाव डिपुआव एसे थाव सोलांसै थावबो बारा गैयाना गारिया आरो होजोंथ' सरलपारा साइडआव हाबबाथ' जेबो गैखाया जाहार बारिल'खा दिगदार जागोन ना नङाबा थाव सोखानानै लायाबा थाव जोबबा थाव सोनोसै थावबो बारा गैया नालाय गारियाव थाव सोनोसै एबार एसे फैनानै नै सापागुरि मोनफैबाय ओमफ्राय नै सापागुरिनि हिमालय हटेला डेन्जार गोजौ डेन्जार बरिया बोरै लुनो हायोब्रा मालिकफोरालाय अबेनिफ्राय फैसा मोनो होलांबाय थानोसै जोंहा एबार कारिगाव मोनसिगोन जोङो बावला कारिगाव मोनहां जाबाय दसे उनाव मोनसिगोन नै फैनानै दा जों कारिगाव मोनफैबाय कारिगाव सासे मानसिखौ नेगोन खानाय गोलाव आरो बे मानसिया बुजिदो खानाय गोलावा सोर गाव कारिगावसिम फैगोन आरो ओमफ्राय आं कारिगाव बेखौ दसे नेथ'नोसै गाव आंखौ कारिगाव नेनो थिनदों ओमफ्राय बेनिफ्रायनो लानानै ब्लड थांसै कारिगाव मोनफैबाय रायजोफोर ओमफ्राय दा सासे मानसिखौ नेदों आरो ना खानाय गोलाव नोमबाजैखौ दाबो फैया फाग्लाया दासो थिथागुरि मोनदोंनो आं ओरै थाङासै गावनि बिगुमैजों फैफादों आरो ना बेखायनो आं थाङासै ससे गावबो ओंखारफैसिगोन ओमफ्राय बेनिफ्राय लानानै आं माबासिम थांसिगोन आरो ना सरलपारासिम दाबो फैया आं दहायनिफ्रायनो थिनदोंमोन माबा दुगैदों देलायदों होननानैनो नोंमारगौलै हिन्जावफोरनि देलायनायाव आयौ जा टाइम लायो सयथिबो जोंनाथ' टाइमानो लाया 5 मिनिट नाङा जोंनो नङा होमबा हौवाफोरनो हिन्जावफोरना हले बिराद टाइम लायो मानोथाय आं बुजिना मोना दाबो कमेन्ट खालामलाय नै कारिगाव स्कुल गनाय टाइम गथ'फोरनि जोंबो सानजौनानैसो फैखादों बिजिनिनिफ्राय ओमफ्राय दा बाव नेगासिनो आरोना खानाय गोलावखौ कारिगावआव नै हाबनोसै जोंहा सिङाव नै गेटआ नै फैनानै हनै मैदेर लोगो मोनफैबाय लामा गेजेराव जाहार बारियाव गेजेराव मैदेर मानै नुग्रोदों खिन्थु मानैल' नङा दे माथाम दंमोन मासे फिसा दं आरोना बेसे सिङाव दंमोन केमेरायाव नुवासै आरोना नै जुम खालामनानै देखायबाय आं नोंसोरनो नुबाय दा मैदेरा नै गांसो जागासिनो एकदम नुबाय दा जा गाज्रिलै सरलपारा थांग्राया बिराद गाज्रि लामाया बेफोरखौ एसे मोजां बानायना होबानो जायो बिराद दिगदार जायो थांनायाव मोदोम साजोबखायो आयौ लामाफोरखौ एसे बानायना होबानो जाबायब्रा दानि सरखारा नै जोंहा मोख्रा नुलायबाय नोंथांमोना नुदोंना नुवाखै नै जिरायनानै दं बैथिंबो बारदों हनै मानैल' नुदों आरोना केमेरायाव नाथाय माबासो दंमोन खमावबो 8टा 9टासो दंमोन आरोना टटेल नै बारलांबाय बिथिं लाक्कि होननांगोन मोख्राबो नुबाय ओमफ्राय मैदेरबो नुबाय दा आगोल समाव दावखोबावबा मा नुगोन नै बै हनै नुबाय दा हनै मैदेरबो नुबाय मोख्राबो नुबाय आरोना बिराद नुबाय नै बिराद अखा हालायबाय सयथिबो आयौ जा अखालै सरलपारा मोनहां मोनसे सिगां गामि मोनोना बे गामि जरावबो डेन्जार अखानो आयौ फाग्ला जागोन फैनानै नै सरलपारा गेट फाइनालि ओमफ्राय नै फैसा लाखिनो 200 थाखा बेखौ होनोसै ओमफ्राय हाबनोसै आरोना नै जा अखा आयौ नै अखाल' बाहेरायाव थाजाखाला अखा बेदलाक होननांसिगोन जों फैनाय दिनावसो अखा हासिबाय नै दैयाथ' एसे देरदोंआनो देरा नङा माथो खालामनो बाहेरायाव थानो हाला बेखायनो ओरै बै खोला साइडजों दखानफोर दंलाबायो
बावनो हाबनानै बावनो एसे जाला लोंला खालामनोसै माथो खालामबावनो। सरलपाराथ' मोनफैबाय ओमफ्राय जा अखा हादों आरोना गारिनिफ्राय ओंखारना सिजाजोब्बाय आङो। सरलपारानिफ्राय जों फैफिनबाय नै न' फारसे थांगासिनो आरोना होलांगासिनो नोमबाजैखौबो दोननानै फैबाय एबार जोंहा थांफिनसै बिजनियाव। नैबे हटेलथ' नङा धाबा नैबे हिमालय धाबा ना मा बाव रुटि सुटि माबा माबि जानानै थांसै आरोना उखैबायबो ना। ओइ धाबानि माबायाव उन्दुबाय आङो ट्राक ड्राइभारफोर उन्दुग्राया नै बिराद बरिया उन्दुनो सयथिबो लिफु लिफुथार माबा माबि नांलाया मा होनोमोनलाय बेखौ मा होननांगौ बिदिखौ बैयो स्पन्ज माबा थालायोना बिसिनायाव बिदि नांलाया बे नै बावलायथारो बिराद बरिया। नै सफैबाय दाल टारका ना मा होनो बे ओमफ्राय नैबे भिन्दि मसाला ना मा ओमफ्राय रुटि ओमफ्राय मटन अर्डार होदों सफैथ'वाखै आरोना। दा धाबायावनो दं जोङो रुटि सुटि जाखांबाय माखांबाय नै बिराद उन्दुनो ओंखारबाय टाइमबो जाबाय। थ' भिडिअ'आ बेखिनियानोमोन उन समफोराव माखासे सर्ट फिल्मफोरबो नागारनो आं आखायाव लागासिनो सम मोनैखाय आं बानायनो हायाखै आरोना। थ' सम मोनब्ला बानायगोन ओमफ्राय गेजेर गेजेरनो बिदिनो ब्लगफोर नागारगोन आरोना आङो। थ' दिनैनि थाखाय बेखिनियानो।